नेचार पाब्लिकेशनाव नोंथांमोनखौ बरायबाय। नेचार पाब्लिकेशननि गेजेरजों दा माखासे खौरांफोर होनो लानाय जादों दिनैनि बेयाव माखासे खौरांफोरा मा जानो हागौ नोंथांमोनहा जोबजासिम नायलांब्लानो जाबाय। फारि फारि नायलांब्ला नुनो मोननाय जाजोबगोन। फार्स्टआव नोंथांमोननो दिन्थिनाय जादों आम्फान हठात दानि जानाखि सुपार साइक्ल'न आम्फान बे आम्फाननि सांग्रांथि गोबाङानो बेखौ फेक सानदोंमोन। दा आं नोंथांमोननि सिगाङाव दाखालिनिफ्रायनो होगासिनो दङ। दा बे बेलायाव आरोबाव नोंथांमोनखौ फिन फोरमायफिननाय जाबावदों दि जोंनि भारतनि उरिष्या आरो सोनाब बंग रायजोनि थाखाय जोबोद गिख्रंथाव बेयो, नाथाय बेनि अनगायैबो जोंनि आसामनि बेलायावबो बेयो जोबोद गोख्रोंथि एलार्ट होनाय दङ। दा बेनि थाखाय नोंथांमोननि थाखाय दिन्थिनो नागिरदों दि IMD हठात इन्डिया मेट्रलजिकेल डिपार्टमेन्टनिफ्राय जानाखि फोसावबाय थानाय बेखौ नोंथांमोनहा नायना लानो हानाय जागोन। माब्रै लायगोन नोंथांमोना नायनानै ला। फार्स्टआव नुनो मोननाय जादों नोंथांमोना ग्रीन, बेनिफ्राय वाट्स, एलार्ट आरो वार्निं माने वार्निं होनाय। दा बेफोराव नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय। नुनो मोनदों कालारखौ मेट्च खालामनानै नाय। नोंथांमोनहा नाय एलार्टनि कालारजों जोंनि आसामाव होनाय जादों नै। रेडआथ' रेडखा, वार्निं खाथार नोंथांमोना नुनो मोनदों। बिनि उनावहाय नोंथांमोना नुनो मोनबावदों आसामनि जेनाखि थासारि बियो नोंथांमोनहा नुनो मोनदों एलार्ट होनाय। दा बेयावहाय जोंनाव गोहोम खोख्लैफैगोन बे साइक्ल'ना आरो बियो दिनै फुंनिफ्राय फ्राय वेस्ट सोनाब बंगआव गोहोम खोख्लैगासिनो दं। नोंथांमोना ससियेल मिडियायाव भाइरेल जानाय नुगासिनो खा जानो हागौ। दा बेनि थाखायनो जोंहा सोनाब बंगजों थाजाबनाय ओनसोल हिसाबै जोंनि जानाखि लवार आसाम बे ओनसोलफोराबो गिख्रंथाव जाफानांगोन, हठात गोहोम खोख्लैफागोन होनदों। बिनि थाखायनो जों सांग्रांथि थानांगौ। नोंथांमोनहा हुसियार जाबानो जाबाय। दा बिनि उनावहाय नेक्स्टआव थांदों नोंथांमोननि सिगाङाव लाबोदों। हाय लोगोफोर, दासो चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामनानै ला, नटिफिकेसन बेल थुनानै लाबानो जाबाय गोदान गोदान खौरां नोंथांमोना मोननायनि थाखाय। दा बाहाय आरोबाव फिन मोनसे जाथाय सोमोनांथावना साननैसो सिगाङावसो जानानै थांदोंमोन, नाथाय आरोबाव खेबसे जाफिनबावबाय। दा गोदानै बाहाय नुनो मोननाय जादों फिसाइया बिसिखौनो बुथारनानै दोनखोमादोंमोन। बे जादों बाक्सानि दारागाव ओनसोलनि सान्थिपुर गामिनि होननानै खौरां बिजोङाव नुनो मोननाय जादों। नोंथांमोना अरिजिनेलखौ गासैबो नायजोबनो लुबैदोंबा डिसक्रिपसनाव थांबानो जाबाय, लिंक दङ। बेहाय नुनो मोननाय जादों लेबेन रामसियारि मुंनि सासे सुबुङा 14 मे खालिनो गावनि बिसिखौ माखासे जाहोननि थाखाय गावनि साननाय बादियै बिथाङा बुथारखोमानानै न'आवनो दोनखोमादोंमोन होनदों। नाथाय बिथांनि बिसि गैयिखौ उनावहायसो संदाननानै दिनैसो पुलिसनि गेजेरजों संदाननानै मोननाय जादों होनदों। बिथांनि बिसि बुथारखोमानायखौ दिनैसो बोखांनानै मोननाय जादों होनदों। दा बेयो जोबोद दुखुनांथाव जाथाय। खोनानो मोननाय बादिब्ला बिथाङा जौ लोंनानै मावदों होनदों। दा बेनि थाखायनो नोंथांमोननि गेजेरावहाय जोङो जायफोरहा बांद्राय बेबायदि जौनि निसा लानानै उदखार खामानि मावो बेफोरखौ गारनो थाखाय खावलायहरनाय जाहैबाय। दा बिनि थाखायनो जोंनि हारियाव दासिमबो जौनि थाखायनो गोबां जेंना जालांगासिनो दङ। नोंथांमोनहा नुगासिनोखा, बेयो गोदान बाथ्रा नङा। दा बेनि थाखायनो नैबे गोदान जाथाय जाबावदों आरो बे जाथाया दुखुनांथाव आरो सोंखारिथाव जाथाव। दा बेखौ जोङो बैथां थैनानै थांनाय जिउमानि थाखाय आर'ज गाबहरबाय। दा बिनि उनाव नेक्स्टआव नुनो मोननाय जादों नोंथांमोनहा जोंनि भारतनि थाखाय जोबोद गोग्गाथाव बाथ्रा। बे जाहैबाय वर्ल्ड हेल्थ अर्गेनाइजेसन एबा WHO जायखौ होननानै बुङो। दा बे WHOनि एगजिकिउटिभ बर्डनि गोदान चेयारमेन सायख'नाय जानो नागिरदों। बे सायख'नायाव सेलेक्सन हिसाबै जोंनि भारतनि इउनियन हेल्थ मिनिस्टार हर्षवर्धन बिथाङा जाखाबाय होनदों। दा खौरां बिजोङाव मोननाय बादिब्ला बिथांनो 22 मे खालि बिबान गथायनाय जागोन। दा बेखायनो जोंनि थाखाय जोबोद मोजां, सारनिसिम कंग्रेचुलेसन बावहरबाय। दा नेक्स्ट स्टेपाव नोंथांमोना नुनो मोननाय जादों साख्रिनि रिटेन रिजाल्ट। दा बे मा साख्रिमोन नोंथांमोनहा नटिफिकेसनखौ अरिजिनेलखौनो नायनानै लाब्लानो जाबाय। दा बाहाय नुनो मोननाय जादों नोंथांमोननि गेजेराव दिन्थिनानै होदों डिपुटि कमिशनार नलबारिनि डिपुटि कमिशनारनि अफिसाव 8 मार्च खालि जुनियर एसिस्टेन्टनि थाखाय मोनसे इन्टारभिउ जादोंमोन, जाय रिटेन टेस्ट। दा बिनि रिजाल्टआ बाहाय ओंखारबाय। नोंथांमोनहा स्क्रिनशट लानानै गावबागाव जायफोरा नोंथांमोना होदोंमोन बेनि उनावहाय नोंथांमोना नायना लानो हानाय जागोन। रल नाम्बारखौ मेट्च खालामनानै मिलायहोनानै लाब्लानो जाबाय। जुदि नोंथांमोनहा बाहाय पास जाबायबा नेक्स्ट स्टेपाव नोंथांमोनहा प्रेक्टिकेलनि थाखाय प्रेक्टिकेल टेस्टनि थाखाय थियारि जानानै थानांगोन। हठात एप्लाइ जासिगोन होनदों। दा बेखौ नोंथांमोनहा डिसक्रिपसनाव लिंक दङ, लिंकनि गेजेरजों थांनानै नायफिननानै लागोन। जायफोर पास जादों बिथांमोनहा माब्ला आरो मा प्रसिडियर हिसाबै रिटेन टेस्टनि जागोन बेनि सोमोन्दै नोंथांमोनहा डिसक्रिपसननि लिंकनि गेजेरजों थांनो हागोन जायफोरा पास जादों।
दा नेक्स्टआव नुनो मोननाय जादों। आरो जुदि बेजोंनो लोगोसे नोंथांमोनहा गोदान दासिम सोलिबाय थानाय साख्रिनि रादाब नांगौबा बा साख्रि एप्लाइ खालामनांगौबा डिसक्रिपसनाव लिंक दङ, बेयाव हाबनानै नायनो हानाय जागोन मा सोलिनानै दङ। बेनिफ्राय नुनो मोननाय जादों 25 मेनिफ्राय जोंनि भारतनि सिङाव एयारलाइन हथात एयारप्लेन खारनायनि खौरां मोननाय जादों, इसारा होनाय जादों। दा बेखौ नोंथांमोनहा नुनो मोननाय जादों। हरदीप सिंह पुरी बिथाङा बुंदों जे डमेस्टिक सिभिल एभिएसन अपारेशंस उइल बि रिकमेन्स नुनो मोनदों इन ए सेलेब्रेट मेनार फ्रम मानडे 25 मेनिफ्राय। दा बे 25 मेनिफ्राय भारतनि सिङावनो एयारलाइन खारनायनि खोथा होदों। दा बेयावहाय पेसेन्जारफोरनिबो दावबायनो मोननायनि चान्स थागोन होनदों। दा बेनि थाखायनो जुदि खारमारोबा जायफोरा बायजोआव दंहैयो बिथांमोनहा सुलाद लागोन आरो गासै डिटेल्सखौ दासिम फोसावथ'वाखै। जुदि फोसावोबा नोंथांमोननि थाखाय जा हायो फोसावनो नाजागोन, नोंथांमोनाबो मिथिनो मोनगोन आरो नोंथांमोनहाबो सेस्था खालामबानो जाबाय, मिथिनो नाजाबानो जाबाय, जाहाथे नोंथांमोनहा गावबा गावनि न'आव फैनो मोनो, गोजानाव थाहैनाय जायफोर सुबुंफोर नोंथांमोन। दा बेजोंनो लोगोसे नोंथांमोननि सिगाङाव गोबां सोंथि जानो हागौ दि ट्रेन आसामसिम फैनाय ट्रेनफोरा माला खारगोन। गुबुन दाब जायगानिफ्राय गोबांनो कुइसन सोंहरबाय थादों आरो आंनावबो बुंहरदोंबो जे सासे बिथाङा बुंहरबावदों जे जोंनि इउटिउबारफोरखौ हथात स्पेसियेलि आंनि चेनेलखौबो बुंहरदों जे खामानि गैया, माने दम गैया, गाज्रि माखासे सोंखारिनायनि राव बुंहरदों आरोखि जे ट्रेन माला खारगोन मानो खिन्थानो हाया, खोन्थाना हो दम दंब्ला मा खामानि गैयै बेकार बायदिसिना होननानै बुंहरदों। दा बेखौ बिथांनिसिम बुंहरनो नागिरदों जे नोंथांमोननिसिम जेसेबांनाखि दुखु जारला दङ जोंबो बेखौ मोजां मोनाखै, गोजोननाय गैया, नोंथांमोननि सायाव जों दुखु मोनदों। नाथाय ट्रेन खारनाय बा सरकारनि लाबोनो नाजानायनि सोमोन्दै जोङो सरकारा जुदि फोसावोब्लासो जों नोंथांमोननि सिगाङाव जों फोसावनो हागोन। जों सरकार नङा जे ट्रेनखौ माला ओरैबायदि खारगोन ओरैबायदि फैगोन जों बुंनो हाया, हथात आं बुंनो हाया। जुदि सरकारा फोसावनानै होयोब्लासो बेखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनानै होनो हागोन। खौरां बिजोंफोर दंब्लाबो गासैबो रावबो बेबायदि बुंनो हाया। बिनि थाखायनो नोंथांमोनहा घाबरायनो नाङा। जेलाना एनाउन्स खालामगोन अब्लासो जों बेखौ दिन्थिनानै होनो हागोन। नाथाय जोङो रुलनि बाहेरा जोङो बायदिसिना नंखाय खोथाखौ जों बुंनो बाहाय खाबु गैया बा बुंनो हाया। बिनि थाखायनो नोंथांमोनखौ आरज गाबो जोङो जा हायो जुदि खौरां फैयोबानो दिन्थिखायो, होखायोखा। दा नैबेनि बेलायावबो नोंथांमोनहा गोबां सोंदों जानो हागौ माबेनिफ्राय माबेसिम खारहरगोन एयारप्लेना, बेफोरखौ नोंथांमोनहा नायनानै ला। हरदीप सिंह पुरी बिथांनि टुइटाराव होनायनिफ्राय नोंथांमोनानो फरायनानै नुनो मोननाय जागोन। बिथाङा बेखौ दासो दिन्थिदों आरो फाइनाल एनाउन्समेन्ट आरो बबेनिफ्राय खारगोन, माला खारगोन, टाइम टेबोल बेफोर गासैबो एसे उनावहाय जुदि ओंखारोब्ला बेखौ आं फुरा दिन्थिनानै होगोन। दा नोंथांमोनहा बेनिफ्राय साबसिन आरो फरायनो लुबैदोंबा डिसक्रिपसनाव लिंक दङ, बेनि गेजेरजों थांनानैबो फरायनो हागोन। 25 मेनिफ्राय एयारप्लेन खारनाया मा रोखोम थासारिनि गेजेरजों सोलिगोन, हथात नोंथांमोनहा मा रेडि खालामनानै गाखोनो नांगोन। दा बेखिनिमोन नोंथांमोननि गेजेराव गुबुन भिडिअ डिसक्रिपसनाव लिंक दं, बेनि गेजेरजों थांनो हानाय जागोन। नायनायनि थाखाय साबायखर बावनाय थाबाय आरो चेनेलाव दासिम साबस्क्राइब खालामाखैबा खालामनानै लाब्लानो जाबाय। गोजोन्थों।